हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आरो मागो दमासिखौबो माने बयबो गाजा गोमजायै जागासिनो दङ होननानै आं मिजिंथिदों आंबो मोजाङैनो मोजां जागासिनो दङ दायो बे समाव आङो नोंथांमोना सानदों मानो बेयो बारसिङाव दङ औवाबारि गेजेराव दङ होननानै साननो हागौ नोंथांमोना आं खोन्थानि आं मा खालामनानै दङ बेवहाय माने आङो बेवहाय दायो टें टें नैबे मैगंना मा होनो बेखौ मैगंखौनो होनगोन बेखौ थाइगंथ' जाला बेयो मैगं आं बेखौ खानो फैदों माने जाहानि बार सिङाव बेयो धुनिया जानानै दङ थ' ओंखायनो आं बेखौहाय खानो थाखाय फैबाय बोथिसेनो माने आं बेखौ जानो होननानै माने मा होनो खानो होननानै फैयाखैमोन एसे माने बेसर आरो आलु गायदों बेखौसो नायनो होननानै फैदोंमोन ओमफ्रायो बेखौ फटके नुसनफ्लांनानै ओमफ्राय बेखौ खानो थाखाय राजि जाबाय जाहा बुरियाबो नै खागासिनो दङ ओमफ्राय जों सानैजों खागासिनो दङ आरोना नोंनिखौ एसे देखायलाय बेसेबां जाखो देखाय बेलायलै बेसर बारियाव सोर सिखोला अ सरि बेसर बारियाव सोर बुरि गोमो गोमो फास्रा लानानै ओइ मैगं खादो बिथिं देखा बिथिं माथो हरदो बिथिं आं ओइ लोगोसे मैगं खादो अ लोगोफोर लुवारबो अरदों आथिङाव लुवार बादों ओमफ्राय नै आथिङाव लुवार बादों लुवार थ' माने जोंखौ गामिनि मानसिफ्रा मैगं खानायखौ नुनानै माथो हरदों थ' माथोबो होदो गेजेर गेजेर ओमफ्राय माथो माने राव होदों आरोना गेजेर गेजेर बेलायलै नोंनि मैगङा बेसेबां गेदेर जाखो देखायनाय बुरजा जासाबबाय आंनियाबो बेसेनि मोननैदो लोगो नांबा बहुत गेदेर जागोन बोथिसेनि गोगोम जासिगोन ना होमबा दा हरनि दा हराव जागोन ना गाबोन जागोन गाबोनसो जागोननो बरिया थुनथुनि हारा होनना बुङो बिथिं जोंनिथिं अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारियाव बेखौ थुनथुनि हारा होननानै बुङो नोंथांमोननिथिं मा बुङो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो थुनथुनि हारा हा सबायदों ओरैबायदि गोथाव जायोना सुलुब सुलुब मजा जायो बिनिफ्राय अमा बेदर बुंनांला आरो नायनि आरो एसे बहुत गेदेर जाबाय थारमाने माहायल' जायोनो ग्लेब थाङो तारमाने ना मागो दमासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनानै दिनैनि जा आंनि सुंद' ब्लग बेखौ आं एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि जै गोजोन्थों।